गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो 12 सुबुंफोरा जोखोम जादों। सोलोंनि बादिब्ला जम्मु काश्मीरनि पहलगामाव मोनसे गिदिर उदखारि गाग्लोबनाय जादों। नंगौ, उदखारिफोरा फिन खेबसेबाव दावबायारिफोरखौ नोजोर होदों। पहलगामनि बेसरन ओनसोलाव 2निफ्राय 3 उदखारिफोरा दावबायारिफोरा दावबायबाय थानाय समाव मेगि जानाय समाव गुलि गावदोंमोन। उदखारिफोरा दावबायारिफोरनि मुंखौ सोंनानै गावसोरनि अनागार आखुखौ दिन्थिफुंदों। उदखारिफोरनि गुलि गावग्लुंनाय समाव 12 दावबायारिफोरा जोखोम जादों। माखासे जोखोम जानायफोरनि थासारिया गोब्राब होनना मिथिनो मोननाय जादों। बे गाग्लोबनायाव सासे दावबायारिनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला भारतारि रौनिया हानजाया उदखारिफोरखौ हेलिकप्टारजों नागिरगासिनो दङ। जाथाय जानाय जायगायाव जोखोम जानाय सुबुंफोर आरो साखिफोरा केमेरायाव रोखा खालामदों दि उदखारिफोरा गिबियाव दावबायारिफोरनाव बिसोरनि मुं सोंदोंमोन आरो हिन्दु मुंफोरखौ खोनानानै गुलि गावदोंमोन। सासे आइजोआ बुंदों, आंनि फिसायनि खर'आव उदखारिफोरा गुलि गावदों, जेराव 12 गुबुन सुबुंफोराबो जोखोम जादों। बे उदखारि गाग्लोबनायनि सोमोन्दै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ नखर मन्त्रि अमित शाहजों रायज्लायदों। नखर मन्त्रि अमित शाहआ थाबैनो पहलगामाव थांगोन।